खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे दुखुनांथाव खौरां आरो बे दुखुनांथाव खौरांखौ नोंथांमोना गोबां ससियेल मिडिया गोबां खौरां बिजोङाव नुखाबाय आरो बे समाव दुखुनांथाव खौराङा जाहैबाय बर' सावथुन मुलुगनि बर' हारिमुनि सासे मुंदांखा फैलाव बसुमतारी बिथाङा बे बुहुमखौ अराय समनि थाखाय हरखाबै नागारनानै थांबाय आरो फैलाव बसुमतारी बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा लोगोसे असमिया सावथुन आरो असमिया माखासे सिरियालाव खाबु मोननाय आरो बयजोंबो सिनायजानाय फैलाव बसुमतारी बिथाङा हरखाबै गुवाहाटीनि मोनसे गावारि फसंथान देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय आरो बे रुंसारि जानाय फैलाव बसुमतारीनि रुंसारि जानायखौ गोबां मानि रायजोनि खौरां बिजोङाव फोसावनायजों लोगोसे गोबां रायजोनि सोद्रोमाफोरा एबा रायजोआवनो दुखु मोननाय फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। मख'नांगोन दि फैलाव बसुमतारी बिथाङा गोलाव बोसोरनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगजों लोगोसे बर' हारिमुजों सोमोन्दो थाबोदोंमोन लोगोसे एसामिस एबा असमियानि गोबां सावथुन आरो गोबां सिरियाल जेरै बेहेरबारि आउटपस्टआव बयजोंबो सिनायजादोंमोन बिथां फैलाव बसुमतारी बिथाङा नाथाय दिनैनिफ्राय फैलाव बसुमतारीनि बेफोरबायदि सावथुन मुलुगाव माखासे फेस्ला खालामनाय माखासे फेस्लाजों रंजानाय बेफोरखौ नोंथांमोना एबा जों नुनो मोननाय नंलिया आरो बिथांनि बेबायदि अबथिरै रुंसारि जानायखौ रायजो नाङैनो दुखु नांनायखौ फोरमायदों आरो जोंनि बिटिआर नाङैनो बिथांनि बेबायदि अबथिरायै हरखाबै रुंसारि जानायखौ गोबां मानि रायजो राजाफ्रा दुखु फोरमायनायखौ बे समाव ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।